खुलुमबाय आंनि मुङा रंगिना बर' आं क्लास 5आव फरायो। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुकाटा गामियाव थायो। आं मुम्बाइआव जानो गोनां इन्डिया डान्स पावारनि मेगा अडिशनाव सेलेक्ट जाबाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा रंगिना बर' आं क्लास 5आव फरायो। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुकाटा गामियाव थायो। आं मुम्बाइआव जानो गोनां इन्डिया डान्स पावारनि मेगा अडिशनाव सेलेक्ट जाबाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। गोजोन्थों।